मोनसे सोमोनांथाव साखि होनाय बयबो गोसोबादि धोरोमखौ सोलायनानै लामारा माबा मोनसे जाथाय थाथारखायो अनजाग्रा लोगोफोर फै नैबे मैनाथिनि साखि खोनासंनि आंनि नामा मैना बसुमतारी। मैना बसुमतारी एसे गोरा बुं दे। ओमफ्राय गामिया बमब्रागुरि। बमब्रागुरि क'क्राझार। क'क्राझार बमब्रागुरि। ओरैनो जेन'बा नोङो इसोरखौ मोननाया माबायदि मोनामोन सिगाङाव माबायदि जायामोन बेखौ फंनैसो फोरमायनो हागोन। आंहा माबा बे थिम्फु बायजेनग्रोदों आरो थिम्फु बायनायनिफ्राय आङो बिदिनो बिश्वकर्मा फुजा होनो होननानै आङो अजा लिंनानै फुजा खालामनो नागिरदोंमोन। ओमफ्राय बे फुजा खालामनो नागिरनायाव आङो बैयाव सान्थि अजा फैदोंआखिसै नालाय बेलासियावहाय होबाय। ओमफ्राय बे सान्थिनिफ्राय बिबार गोग्लैनायखौ आं सिबलांदोंमोन। सिबलांनानै उनावहाय बिबार सिबलांनायाव आंनि बिखायाव गुलुब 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 सौफैदों आरो बिराद थानो हाला आङो। ओमफ्राय बिदि जाबाय। ओमफ्राय जानानै उनाव आङो बिफा होननानै आं जा गाबबाय आरो आं थाखानाय नंला होननानै आं गाबबाय। ओमफ्राय उनाव आरो थेवबाबो सिबबावबाय आङो सिबनायनि गेजेरावनो आङो जेबो आन्दाज गैला आरो ओमफ्राय उनावहाय लांनानै आंखौ जाहैबाय। जाहैनाय समाव आङो जेबो थालबो मोनफिनासै ओरैनो आंखौ बिसिनायाव दोनहैबाय आरो जेलानाखि आङो बिसिनायाव दोनहैनानै बेसेबांबा गोबावजों आं सुथि मोनबाय। रोमै रोमै आं गाबनायखौ खोनाबाय। मानसिफोर गाबनायखौ आं खोनादों आरो आंनि बोराय गाबनायखौ खोनाजोब्बाय आं गासिबो। बे समाव नों थैहाबबायमोन आरो? आं थैहाबबाय आरो जेबो मिथिला। ओमफ्राय दाना बिदि होनानै आङो मा जाखो मानो गाबस्रावजोबखो आंबो मा जाखो होननानै आं गोसांगो सिखारबाय सिरि जाहाथ मोननानै। ओमफ्राय बेनि उनावनो दाना अखानायै सोरांबाय आंखौ बयबो नेनानै आं अखानायै सोरांबाय। ओमफ्राय आंनाव गिनाय फासानो आं थानो हायै बायदि जाबाय आरो गिग्रा जालांबाय। ओमफ्राय दाना उनावहाय आं लामा लामा मेथाइ खनग्रा जादों गाबलाबायग्रा जादों। मालायफोरनाव आं जौ बिनानै लोंहैनो थांलाबायग्रा जादों जाहैदों। गावखौनो आं जेबो थाल मोना। ओमफ्राय आं मेथाइ खननानै लामा लामा गाबलाबायदों। ओमफ्राय आंनि फिसाया आंखौ मोसौ गुमनाय बायदि दान्दिसेबो थानो हायै नागिरदों। बेबायदि जादों आरो आंनि जाथाया बेबायदि जालांदों। ओमफ्राय उनावहाय सेकेन्ड बारावहाय बे समाव अजाफोर डक्टरफोर हमाखै? हमदोंमोन हमनाया। ओमफ्राय डक्टर हमबाय डक्टरा बेमार गैया होनो। ओमफ्राय अजानाव लाङो मानसि खालामदों होनो। बिदि जादों आरो ओमफ्राय हाया फुजा फानि होबाय। एखेबारे खेराइदोंबो जोंहा। आंना मोसौ फानदों। मोसौ फाननायनि फैसायाबो थोआ। गासिबो न'खराव बिदिनो बाथाम हानाय बेफोरखौबो फानदोंमोन फाननाया। ओमफ्राय बेबो थोआ। ओमफ्राय ओरै बेंकआव दोननाय थाखा जोंना बेबो गैला। आंनाव गैया नङा दङमोन थाखा फैसाया। खनसे खेराइ होनाया? खनसे खेराइदों। ओमफ्राय फुजायानो गोगोम गिदिर गिदिर होदों आरो। खनसे खेराइ होगासेयाव बेसेबां थाङो ओरैनो फैसा? गासै 60,000सो थांदों खनसेयावनो। बेबायदि खेराइदों। होमब्लाबो आंनि बेमारा गानायानो मोनाखै आरो गाया हामा। ओमफ्राय उनावहाय बोरै आंखौ लास्ट पर्यन्तहाय आंहा थाखा फैसा गैला नोंखौ नायनो बिमा होननानै गाबै गाबै आंखौहाय आंनि गामियावहाय जोनोम जायगायाव आंखौ दोनफैदों आरो। बे खनसेयावनो नोङो 60,000 70,000 फैसा थाङोबा बहा आंना न'खरा सिलिंखार जालांखादों। जेबो थाखायाखै आंना धंस'खा। ओमफ्राय दाना उनावहाय मुखुलधामआव दोनफैनायाव आङो आइमोनावहाय आंनि फंबाया जा आंखौ फुजा फानि होदों। थाखा फैसा बिसिबांबा खारफादों आंनि थाखायनो। ओमफ्राय अब्लाबो हायाखै। ओमफ्राय दाना उनाव ओरै गामिनि अजा नायदों ओरै सियालमारि नायदों ओजों थान्दा बाजार गासिबो ओरै जोंनि गामि खाथिनि अजा जेराव खोनादों बावनो लांदों आंनि फंबाया। बे मावजि गामि बाहायबो लांदों हायाखै। ओमफ्राय लास्ट पर्यन्तआव थाइगिरगुरियाव कसुगाव थाइगिरगुरियाव अजा दं होननानै आंखौ लांदों आरो। ओमफ्राय लांनायाव आं नायखांजाबाय। फिसा नोंहा गासिबो सिलिंखार जालांजोब्बाय। नोंनि गाबनायखौ सोर मिथिबावनो होननानै मोदाया आंनो खोन्थाबाय। ओमफ्राय आंबो जा गाबनांगौ गाबबाय आरो सिमाङाव नङा मोगथाङावनो खोन्थादों। मोगथाङाव रायलायदों। ओमफ्राय साथा माथा बे दौदिनियानो आंजों रायलायदों। ओमफ्राय आं बावबो हाजो आङो दख'ना आङो मा गानो आंनिफ्राय आं साबसिन दामि दख'ना हैदों फुजा हैदों। थांगासेयावनो 6,000 गाहाम फैसा गारदों आङो फुजा हैनायावहाय। अब्लाबो आंनि हामजानायखौ मोनाखै आरो। ओमफ्राय उनावहाय
आरो खनसे थांबावबाय आं थांबा आंनावहाय थांबावब्ला आंखौ होनबाय आरो नों नायखांग्रा जासिगोन फिसा होनबाय। ओमफ्राय दाना आं न'आव फैबाय फैनानै दाना आङो स्कुलाव जोंना स्कुल खाथि नङा ओमफ्राय स्कुलाव आं जिरायनानै आं गाबबाय थादों आरो आं गाबबाय थानायखौबो आं मिथिया थाल मोनो ओमफ्राय दाना आं गाबबाय थाबा आइआ फैबाय। ओमफ्राय दाना जोंनि गामिनि सेरसिनि मानसियानो आयं नों मारै जाथारखो खास्रि बिस्रि मारै बेबादि हामख्रेंलांजोबखो होननानै आयं आंखौ सोंबाय। मा सानखो आयं होनबाय। आं जेबो मिथिला आयं आं जेबो मिथिला होनबाय आं। अजा हमना हामबाय नामा नोङो होनबाय। आं हामनो रोंला आयं आं थैसिगोन होनबाय। मोदायफ्रालाय माथो होनखो होनबाय। ओमफ्राय आं होनबाय डाइरेक्टनो आङो दौदिनि जासिगोननो आयं होनबाय। मोदायफ्रा बिदि खिन्थादों अब्लाबो आं लानाय नंला आं मोदायखौ आं सिबिनाय नंला आंनि जिसु ख्रिस्ट'आसो आंखौ आंनि खर'आव बाहा लानो हासिगौ होननानै आं गाबनानै आयंनि सिगाङाव बेबायदि मोदै रथ' रथ' गाबनानै आयंखौ बिदि होनबाय। जोंनि आइया ओरैबायदि गाबबाय। नों जे जिसु ख्रिस्ट'खौ बासा लागोन होनदों बे समाव सोरबा नोंनो खोन्थादोंमोन नामा? आंनो मादैया खिन्थादों जोंनावनो फैदो आदै होनना बुंदों। ख्रिस्टानाव सोखाग्रा दं होननानै खोन्थादों आरो सोखाग्रा दङ होननानै खोन्थाबाय आरो फैदो जोंनावनो फैबा हामथारगोन नों आदै नों दाबो सिख्ला बैसोयैनो दङ फिसाफोरखौ नोङो बोरै गालांनो होननानै बुंदों आरो बोरै नों सानैल' फिसा नायल' जाल' फिसा अन्थाव बाथाव फिसाफोरखौ बोरै गालांबावनो नों होननानै आंखौ मादैया बिराद गाबदों आरो ओमफ्राय बे समावनो दाना उनाव आंनि गोसोआवबो आं बिराद गाबखांबाय आरो इसोरखौ आं नाजावबा साबसिन जासिगोन खोमा आं खृष्टान लाबा आंनि बेमारखौ आं सोखा जानायखौ मोनसिगोन होननानै आं मादैनाव आइमोनखौ फंबायमोनखौ बिबोनांफोरखौ खारखोमा दिनै खृष्टानफोरनि थावखौ फुनखोमादों दै गोथार बिनायखौ आं दैफोरखौहाय मोदोमाव नानानै लादों लोंफैखोमादों जेबो राहायानो गैखाला नालाय। औ ओमफ्राय सानसेखालि आइया बोरै नायसनखो बोरै थाव गोथां थाफैखो फिसा बोरै दै गोथारा थाफैखो नोंनाव खृष्टानफोरनियालाय होननानै आइया दुखु जाबाय। नों ओरैबो फारनैया नावआवहाय आगान होनो सानखो नोंनि बेमारा हामगोन ना हामला होननानै आंखौ जा गाबदों आइया। ओमफ्राय बे समाव आङो थैब्लाबो थांब्लाबो आं बे इसोरखौ लानानै थैलांगोन होननानै आं आइखौ बुंदों आरो नोंसोर होआबाबो नोंसोर लाङाबाबो आं बे इसोरखौ नाजावनानै थैलांसै जिसु ख्रिस्ट'खौ होननानै आं गाबदों आरो ओमफ्राय नैबेनि उनाव आंखौ सानसेखालि आं आइखौ ओरैबायदि थगायबाय आं जोमग्राखौ उदै सिङाव लादों थिगैनो ओमफ्राय आइनाव बिबाय आं फैसा आइ आंनो फैसा 10 थाखा हर आं माबा जानो लुबैदों होननानै आंनाव ओरैबायदि साननाय थगायनाय फैदों आरो आइखौ ओमफ्राय थगायनायाव आइया होनबाय फैसाखौ होनबालाय 10 थाखा नों मा लायनो गोसो लायदो होननानै आइया आंनो 10 थाखा हरदों। बेखौ लानानै आङो गिर्जायाव खारखोमानानै थांदों ओमफ्राय आं बे मुखुलदां गिर्जायाव आं थांखोमादों CRC गिर्जायाव ओमफ्राय बे थांखोमानायावनो दाना सोर नुनानै खिन्थाहैनानै दाना आंखौ आंनि फंबाय बिदाफ्रा गासिबो न'खरनि बिबाजै बिमाफ्रा जा रायबाय आंखौ खृष्टान लाना थैसिगोन नोङो होननानै आंखौ गाबै रायजोब्बाय। फंबाया बिमाखौ बुनो नागिरबाय ओमफ्राय आंनि गोसोआ ओरैबायदि उसुखुथु जाबाय आं बे न'निफ्राय मोनाबाबो आं दाबायदिबासो आं क'क्राझार होननानै होसोबोदों। इसोरनि अननायाव आंनि न'आव थांनाय लामाखौबो आं मोनदोंमोन गारि मथरखौ आंनि इसोरानो जगायना होदों। ओमफ्राय आङो इसोर जिसु आं नोंखौ अराय समबाबो थैब्लाबो थांबाबो नोंखौनो सिबिगोन आंनो मा मथर जगायनानै हो आंनि फिसायनि न'आव आं थैनांगौबा थैगोन होननानै आङो बोर साजिनानै फैनायाव आं मथरबो आं अभाबजायाखै आंनि फिसायनि न'आव आं सफैदोंबो आरो ओमफ्राय जों लागोनिखौनो आं गारिखौबो थिम्फुखौ मोनलांनाय जादों। ओमफ्राय दाना आं ओरैबायदि अखाबो हाबाय बारबो बारबाय मोनालांबायबो ओमफ्राय आंनि फिसाया मा जानानै थाखो आंखौ एथ' अनोमोन बे समावहाय लोमजाबाबो आंनि थाखाय बिराद गाबोमोन। ओमफ्राय दाना ओइदिनखालि आं बेबायदि गिर्जा हाबनानै थांबा आंखौ न'आवनो फुथुवाखै न'आवनो सोआखै आंखौ नमा न'आव आं हारसिङै उन्दुदों आंनि फिसाफ्राबो फिसा गोरलैजों आंखौ रावबो आदर खालामनो मोनाखै। दाना उनावहाय आङो इसोरा आंखौ अनबा आं थांनानै सनिबार मोनखांनानै दाना ओरै होनबाय आं बिफा नों आंखौ सैलाबो आं बे न'निफ्राय ओंखारलांनोसै होनबाय आं उनावहाय आङो खृष्टान अजा हमनो होननानै ओंखारलांनोसै आं बे न'निफ्राय नोंनो नांलाबा नांला होनदो आंबो ओंखारलांनोसै होननानै बुंदों। ओमफ्राय दाना बिदि होननायाव आंनि फिसाया होनबाय आंनो मानो नांबावगौ नोंखौलाय होननानै बुंबाय आरो
नों मा मावनानै फैदों होनना बुंबाय खृष्टान अजा हमलायलायनायलाय होनना बुंबाय रागा जोंबाय आरो आंखौ ओमफ्राय होनबालाय सैयाबा सैया आङो जेरावखि जा सेन्टार नुबानो आंनि देहा हामबा आं मावनानै जागोन बेफ्रावनो आं गारनानै थांसै होननानै आं बुंनायावहाय आंनि फिसाइया होमबालाय ओमफ्राय रायलायनानै आंनि ओंखाम खुरनायखौ जाबाय आरो जानानै नोङो खृष्टान अजा हमनानै मोजां मोनदोंबा गाबोन रबिबार समावनो ओंखारलांदो होनना बुंबाय आंखौ हारसिं थिनहरबाय ओमफ्राय आं थगायनानै आं गिर्जायाव हाबफैदों गिर्जायाव हाबनानै दाना आंखौ गिर्जायाव हाबनानै फैफिनदे होनना बुंहरबाय फैफिनदो नोङो थांनानै खुनुरुखुमबाबो होननानै बुंबाय आं गिर्जायाव थाङा लाया होनना बुंबाय ओमफ्राय दाना गिर्जायाव फैनानै थांबा आंखौ गेन्द्रायाव नेनानै थाफैबाय आरो आंखौ लानानै थांफैबाय बाइकजों ओमफ्राय दाना उनावहाय थांखां लोंखां बिदिनो आरो फैगौ रबिबाराव दाना जोंहा खृष्टान लायाबा जालानो जिबौ होनबाय आङो जोंहा खृष्टान लाबासो आंनि बेमारा सोखा जानायखौ मोनसिगोन होननानै बुंदों आरो आं बिदि बुंनायावहाय होनबाय लादो होनबालाय नों हारसिङैनो लादो आं लाया होननानै बुंबाय नों लादो होननानै आंखौ सोनो नागिरबाय गाव लाया होनबाय ओमफ्राय दाना बिदि होननानै रबिबार मोनबाय रबिबार मोननानै आरो जों गिर्जा हाबफैबावबाय गिर्जा हाबनानै आंखौ दोनबोबाय आरो गावनो दोनबोदों ओमफ्राय दाना गिर्जा हाबनायाव आं दोनलांसै होनबालाय आं आइमोनाव थाहैनोसै होननानै दोनलांबाय मुफुरदाङावहाय जों गिर्जा गखांनानै थांफिनबाय नेक्स्ट बारावहाय आब'आ होनबाय बाथिसमा लादो नोंबाय बे समाव बे अबस्थायाव नोंनि बेमारा जेनेबा एसे मोजां जाबाय नामा गिर्जा हाबनायाव गिर्जा हाबनायावनो आं एसे प्रमान मोनखादों एसे आंना माथायाबो एसे हमथानो हाखाबाय थाल मोनहांखाबाय ओमफ्राय दाना उनावहाय आब' होनबाय बाथिसमा लाबानो नोंनि बेमारा सोखा जागोन इसोरा नोंखौ अनगोन होनना बुंबाय ओमफ्राय बिदि होननानै फोरोंहरबाय नालाय ओमफ्राय नानि बे आंनि बोराइखौ होनबाय नोंहा बाथिसमा लाबासो हामोनो बिबौ आं खृष्टानखौनो लानोसै होनबाय नों लागोन ना लाया होनना सोंबाय ओमफ्राय आं लाया आं नोंखौ दोनलांनांगौबा दोनलांबाय थागोन थेवबाबो आं लाया जेलानाखि लामायाव आं जि गाबलांबाय आंनि फिसाया लायाबा आंल' लानानै मा जाबावनो साननानै आंखौ रायजोफ्राबो दोननाय नंला सानदोंमोन आं ओमफ्राय दाना उनावहाय आंनि फिसाया गारि बाइकजों दोनफैनायाव लामा होनबाय नों संनायखौनो जानांसिगोनबा आंबो खृष्टानावनो थानांसिगोन आं बाथिसमाखौनो लानोसै बिबै होननानै गावबो आंजों एखेलगे बाथिसमाखौ मोनफानाय जादों इसोरनि ओमफ्राय दा जोङो इसोरनि अननायावहाय जोङो खौसे जाबाय खौसे जानानै जोङो सानबा पारसेन्ट प्रग्राम मोनबायबो जों बे आबैनिफ्राय मोनलांनानै आङो सेन्टाराव थाबाय सेन्टाराव थानानै बे सानबा पारसेन्टजों आङो बिराद मोजां मोनबोबाय देहाया सोलायनाय मोनजोब्बाय आङो जानोबो हाबाय आंनि गिनायाबो गोमालांबाय इसोरनि अननायाव आङो बिराद खुसि जाबाय आरो आं थांसिगोन आंहा फिसाफोरखौबो आं खांलांनो मोनसिगोन होननानै आं बिराद गाबबाय आरो इसोर नों आंखौ बेसे अनखो होननानै आं बिराद गाबबाय आरो पारसेन्ट थानायावनो इसोरा आंखौ फोथांसिगोन होननानै ओमफ्राय दाना उनावहाय आङो पारसेन्ट बायखांनानै फैबाय गिलु फालु दैबाना जादों दैबानायाव जोंनि मटर साइकेलखौ पास्टरा गाहायावनो दोनदोंमोननो बेस्रा ओमफ्राय दोननायाव जोंनि दैबानायावहाय गावसिनि मटर साइकेलखौ गोजौआव खावदावनानै दोनबाय जोंनिखौ गाहायावनो दोनबाय ओमफ्राय दाना आंना बोरै होनबाय आंनि बाइकआ दैबानायाव जोंहाय गासिबो सिमेन्टफ्रा भागाव हाबबा आंना बाइकआ नस्थ' जासिगोन आंखौ रागा जोंहां जाबाय आरो ओमफ्राय इसोरनि अननायाव जोङो बे पारसेन्ट बायनानै फैनानै मुफुरदांजोंनो फैफिनबाय बाइकजों थांसै होननानै ओमफ्राय दाना फैफिननायाव जोंनि बाइकआ इसोरनि अननायाव दैयानो थोबसेबो हाबाखै ओमफ्राय पास्टरा होनबाय मुफुरदांना नोंसिनि बाइकखौ आं गाहायावनो दोनदोंमोन थिगैनो नोंसिनि बाइकआ दैयानो थोबसेबो हाबाखै होननानै खोन्थाबाय जोंनासो खागदावलायनानै दोननांदों होननांगौ इसोरा नोंसोरखौ बेबायदि अनदों होननानै जोंनो खोन्थाबाय होमबा आंनि गोसोआबो बिराद गोजोननाय फैबाय आरो होमब्लासो ओमफ्राय दाना थाङै थुङै बे जोबनानै जों न'आव फैबाय दा आं बुसिनानै लायनानै बे न'खौ लायनानै आंनि इसोरनि अननायाव मोजां जानानै आंनो इसोरानो गारिबो जगायनानै होबाय बिनि उनावनो दाहारबो सुख'नो हाबाय आंनि 2 लाख 1.5 लाख दाहार जालांनायखौ आं सुख'जोबनो हाबाय बे बेमार जानाय समाव बेमार जाखांनानै उनावहाय गाखांनानै रायजोफोरजों बैखथजों जानानै इसोरनि अननायाव आं दा दखान होनायजोंनो आङो न'खरखौ लुखांफिननो हाबाय दा फिसाफ्राबो आंजोंनो मोनलांसिगोन बायदि मोनबाय आं इसोरखौ आरो ओमफ्राय दा उनावहाय जोंहा इसोरनि अननाय होनायजों जोंहा जेबो आंखालानो गैला आरो इसोरनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ आंखौ जेरैबायदि अनदों जेरैबायदि आंनो गासिबो गोमानाय सम्पतिखौ इसोरा आंनो दा होफिनजोब्बाय आरो आंनि बुंनायखिनिया एसेनोसै